दैबाना जादों नामा टाउनावहाय दैबाना लायनो ओंखारबोलायबाय ना दैबाना लायसै फैनो क'क्राझार MRM हस्पिटालनि लामाया लोमजोब्बायनो बेखौ दा नायनो नागिरदों ATMआव फैसा बख'नानै लाग्रोसै बाव दंना गैयाथाय फैसा गैया नामा बख'खांबाय दायो बाजाराव थांसै एसे थ'दा बख'खांबाय बाजाराव दायो नै प्लास्टिक बायनो फैबाय प्लास्टिक मोजां मोजांखौ लादो जोंना बिखुनजोआ प्लास्टिक बायना हरनो नागिरदों गावनि फंबायनो अखा हानानै थिङानो गब्लंजोब्बाय आरो मुङानो गब्लंजोब्बाय थिङा बायनानै हरनो नागिरदों एसे अननानै मोजां बेनो जायो गिदिरथ' एकदम बार अखाना सारअन्थाइजों गब्लंजोब्बाय थिङानो नै नायदो क'क्राझारनि पुलिस पइन्ट आसाम अइलआ लोमजोबथारबाय नै दै बाना जाजोब्बाय आयु दानिया नै HMB आवहाय सिंग्रा जानो फैबाय सिंग्रायानो गैया नै दा कचरिसो जानो नागिरबाय जोङो गलाब माया माखौ जायो कचरिखौ जालायबाय बिसोरबो बेनाबो इउटुब दङ UNG बड' ब्लग नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबसक्राइब आरो सापर्ट खालामलांबानो जाबाय अननानै UNG बड' ब्लगनो नायनानै सापर्ट खालामदो लोगोफोर